onla Hello everyone खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो नै दायो एकदम बरिया गोथावनो फारौ बेदर एवगासिनो दङ आरोना आइया एसे भिडिअ लानो होननानै लाबाय आङो जोबजासिम नायलांबाय थादो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ फारौ बेदरजों अनला संनो नागिरदों आरोना बोरै बोरै सङो नोंथांमोननोबो देखायलांनोसै आइया संगोन आरोना माबैसेमोन फारौआ मानै ना गेदेर गेदेर गोदाना लाबोदो नामा बांद्राय फिसा जायाखै गोदानाया अनलाजों संनो होननानै एसे गिदिर खालामनो दं खेब खेब संबासो माबाय फिसा जानांगौ गेदेर गेदेरानो जादों दाननाया बांद्राय फिसा जायाखै फारौ बेदर बायदि नुवाखैनो लकेल दाउ बायदिसो नुदों गिदिर दाननो होबाय नालाय आंनि लायगा नै बे लकेल फारौसो होनलायलांबायमोन आं लकेल दाउ बे फारौ बेदरजों ओमफ्राय नै एकदम बरिया लकेल लाइ फिसा दे हरद फारौ बेदरजों अनला जानोसै दिनै आइया संगासिनो नै लाइखौ एसे होबावनांगौ दुन्दिया होगोन ना दा मोनगोन नङा थि थाथाल' ओमफ्राय अनलाया ओमफ्राय नै बेखौ सेफ्लेनानै जानोसै ना लाइ फिसा नालाय मार गोथाव मोनजादों मैयानिफ्राय एकदम सेफ्लेनायखौनो जागासिनो आरोना लाइ फिसा सेफ्लेनाय फुङावबो हरावबो सानसुआवबो लाइ सिफ्लेनाय जागासिनो आरो दा जाबावगोन नै बेखिनिखौ सुनानै दोनखाबाय आरोना लोगोफोर गोथाव मोनथारबाय मा होखो मस्ला मस्लि हराखै थाव सेरनायावनो होखाबाय सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु अनलायाव सिम्पोल नांगौहाय बारा मस्ला खानाङा ओरैनोबाबो अनलाया गोथाव जाखायो होनलाय सामब्राम गुफुर एसे देना होबानो बेदराव आं माबा मोनसे जानो नागिरदों आरोना लोगोफोरनि ओमफ्राय एसे बुरजा बायनानै लाबोबाय नै जि बुरजा लाबोखादों आरोना आव माबानि मा होनो बादामनि मेथाइ आरोना लोगोफोरनि बादाम गुर मेथाइ गोदैद्रायथारहाय आं बांद्राय जानो हाया गोदैखौ मोजां मोना आङो थेवबो एसे जानोसै मेथाइ गोदै जानो मुला खाजिहाय आं दं ओंखाम जानो मुला खाजि हानसै लोगोफोर नै दा जानो हाना दोनखानोसै ओमफ्राय दा जानो गोनाङाव संख्रिखौ होगोन नङाबा गोबाब बोरैबा दै ओंखारजोबनानै थायो गोबा ना गल गलसो हाबाय आं दा जानो गोनाङाव लगायसिगोन दुन्दिया ओमफ्राय संख्रिखौ खामसालियानो थांलाय फैलाय खालामनो जायगा गैयि जाना दं जाना नै माइ दोननानै माइखौनो सोनो मोनजोबाखै इमान गोबाव नेनांगौ इखौ मेथाइ जानो फै होनना लिंहरगासिनो माबा आथिं आखाइ मोखांसो सुगासिनो मेथाइ जानोनो मोखां आथिं आखाइ सुलायनांगौ होमबा दिनैसो मिथिबाय आं ना नों जाफेरि मेथाइ हरबाय दिनै इदि होनसै गोदौबा अनला हरबायानो नै लोगोफोर बेदरखौथ' एकदम बरिया फ्राम फ्राम एवखादों ना दसे गोबाव गोदौबाथाय जाबायानो बांद्राय गोबाव गोदौबाबो गथा जालांगोन खोमा बुरजाद्राय जागोन बायदि मोनबाय दं आं अनलाखौ हनै एरनि खनसे आं जखादोंना दुन्दिया बासिखां दुन्दिया बासिनि आङो लेंहरबाबो फैयाखै दासो जानो फैदो गोदैथार आं बारा जानो हायाखैनो एसेल' जादों आंबो
guru metai badam. Nah, maba dunia bas ni dia bunuh onla lainnya. Dah, dunia lainnya. Dunia bas ni. Aku ni kan siapa selain nama? Oh, di rumah gerak kan? Kari para gua badan kan. Oh, dah senang kali kok. Kari ni onla bukan nasi kaina. Bisa benar? Sekarang lah ni. Ada macam ini bala. Mana? Onlang kia. Dia lo kau nengai. Nenga onlang sendang dunia tu mudeng de, dunia okey lah nah. Nah dunia bos mudeng bunyi. Maslah kau mudeng nama ya. Mabak kau tu ikut tunggu pun tu balik cang. Lalu mana? Kau tu baik silo sidong ah. Tahu tinggal roh. Ni. Ada tu dia. Si glog dunia horne saya lagu pernah. एकदम दुनिया थोड़ा हंसी onla farwo bedor lai माबायदि जागोन बायदि गोथाव ए गोथावद्राय जागोन फटाफट हर जाबाय गैला साखिनायनोसै र' खुरैलायनो हाया हायनानै होग्रोनो एबा एरना होग्रोनो दुन्दिया हरगोन ना जाबाय दे गथावद्राय जागोन गथा जाबायानो जानदोना जाबाय दे थां खुरैलायदो खुरनांलायहाय र' आं साखिनि संख्रि एसे नांबावगौ खोमालाय मा दे नैयावहाय नावनाय आं साखिनि सासेया साखिनायथ' र' होमबा नायनाय नों नायनानै खोन्थानाय नोंनि मथे नांदोंना नाङाखै आंसो नाङाखै बायदि मोनदों एसे नों नांनाय बायदिबो मोननोबो हानाय ना जाबाय दे दे फटाफट नायनानै खोन्था आंनो आखायाव नांनांगौबा सेस जासुला खांदो सेस गथा जाजोब्बाय मोनबाय लोगोफोर मोनबाय दै गुदुङा दै गुदुं फुदुंनि र' खम दङ दै गुदुङा बानलु होबाय ओमफ्राय नै बिथिंजा बेयो जाहैबाय मुला हानानै लाबाय बानलु संख्रि लगायजोब्बाय जानाय थाव होलायगोन आरो दे होदो जाबाय दे गोथावथार मोनजादों नों दिनै रसिफ्लेनायखौ बबे ओंखामा आंनिया इयो इ लांदो माबाखौ आं एसे बुरजाया माबाखौ माबा खाजिया मुला खाजि एसे बुरजाया आङो इखौ लांबावदेरदोब्रा इयाव दोनहर नों नाङाबाबो इयाव दोनहर बुरजाद्राय जायो जानोसै ओंखाम लोगोफोर सानजौफुनि फारौजों अनला उसिफावलायनाय लाबाय आं नै ओमफ्राय लाइ सिफ्लेनाय मुला खाजि मुला हानाय ला जानोसै लोगोफोर ओंखाम माबायदि जादों माबायदि जादों र' इनिफ्राय हानहरनानै जागोन आङो गोथावानो बेबायदि गोथाव मोनजाबाय थाबा मा नांबावगौ नङा होमबा नोंसो जानो रोङा गुदुं दा जादों अनला खांग्रा खांग्रिं जाखाबायबा
गुसुजाबाबो अनलानि मजाखौ लानो मोनाना गुसु जाबा गोथाव मोनजाया ओंखायनो मोनग्रा मोनग्रा खुरना होबाय आं लोगोफोर ओंखाम नांगौ ना आंबो एसे नांगौ जानांगौहाय जाबाय एसे जाबाव जाबाय नांला आंनाबो जाबाय दे ओंख्रि गैस्लाबो जोलाना जोयो हांसोआ जोला सोलाबनांगौ जानायानो जानाय लोगोफोर फारौ बेदरजों ओंखाम जाखांबाय आरो नै हांसो लाबोलायबाय दा ओइ र' दहायबो खारनो नागिरदोंमोन जानायानो जानाय बिसि जाबा थैयो हांसोआ एसेयावनो फारौ बेदरजों अनलाजों जाखांलायबाय नै बेखौ लाबोलायबाय आरो ना माजों जानाय जायो बेखौ नायनोसै दाखालिबो मासे जानाय जादों माजों जादोंमोन हांसोखौ आलुजों जादोंमोन फ्राय एकदमबारे जोलामोन दाखालिनिया ओमफ्राय नै बेयो दा जो लाबोलायबाय नै बायनानै जानांगौहाय ओमफ्राय माबा होनांगौमोन नो जानाय बुस्थु मायबा जिबायदि जाखाबाय आं गोसो होनानै अनलाजों एरदांदां जालायनाय मोजां थांदां हांसोखौ न'आव फिसिनोसो लुगैलायबाय जानो लाबनायखौनो बेबो थाबनो बेबो दंमोन हेजें जालायगोन गिलिरथारना ओइ र' गिलिरानो फोथाराव ना गोरान लामदोंमोन जाना ना लाबबाय ना गोरान लामदोंमोन लोगोफोर नै रानदोंना रानाखैथाय मोदोमबाय रानबाय लोगोफोर नै सान्दुंआ गोसामोन ना मोदोमसो गारदो दहाय फुङावनो फोरानना होदोंमोन फुरा स्र' रानबाय आरो ना लोगोफोर नै लांगाब लांगाबनो सबायजोंसो जानो होनदो नाखौ लाथौना लाथ'वाखै लांसै आं सान्दुंआनो गैला दसे सान्दुंआव जों नायगोन एसे एसेल'सो सान्दुं नायनो दे आं सगाव थांसै र'लै माबा आथुथार मम' जानो थांगोन जोंबो लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअआव नोंथांमोन बयखौबो थाबैनो लोगो मोननो नाजागोन दिनै आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना एसे सान्दुंआव जिरायनोसै सान्दुंआनो गैला एसे एसेल'सै आरोना थेवबो दसे जिरायनानै थांसै आरोना बाय बाय लोगोफोर